Durga भासानाय नायनो थांनि लोगोफोर Durga भासानाय नायनो थांनि जों नाहैया फैबायनो फैदो भिडिअखौ बोरायासो लादोंमोन नालाय लोगोफोर खाथिथारालागै थांनानै लाहैबाय आरोना बोराया जोबजासे नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ
फोरबो कापुर आइ दे हाय जाम लागि गेल मा नायखांना फैबाय जोंहा दुर्गा मा बासायनायखौ नै बेहायबो सम्पति फुजा जागासिनो दं आरोना लोगोफोर